रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लाग्रोबाय मानोना बे समाव नोंथांमोननो माने फुल इनफरमेसन मोनसे आपडेट होनो सानदों मानोना महाराष्ट्रनि माने सम्भाजि नगराव माने गंसे न'खरनिनो माने साथाम सुबुङा माने जिउ जोब्बाय आरोना रायजो राजा नोंथांमोन माने जिउ जोबनो गोनां जाबाय बेबो माने एकदम माने साधारन गंसे माने आइफन मबाइलनि थाखायनो आरोना थ' जाथायखौ नोंथांमोन एसे फोरमायनोसै माबायदि माने जाथाया जादोंमोन माने बे हौवासाया जिथुनाखि आइफन मबाइलखौ बायदोंमोन माने EMI नङा होमबा लनाव बायदोंमोन आरोना फाइनेन्सआव बायदोंमोन जिथुनाखि EMI खौ माने भरिनो हायैनि थाखायनो नङा होमबा माने बिमा बिफानिफ्रायबो मोनासै जानांगौ नङा होमबा जायनि जाउनाव बे हौवासाया मा EMI आइफननि EMI मारिनो हायैनि थाखायनो माने बेसेबांबा माने गोजौ माने हाजोआव थांनानै हाजोनिफ्राय बाज्रुमनो थाखाय माने मा खालामदोंमोन सिगिदोंमोन आरोना थ्रिटेन खालामदोंमोन माने आं बाज्रुमनानै थैनोसै नैबेबायदि माने थ' गोबां मानसिया बे समाव थुबुर जादोंमोन गोबां मानसियानो 3 घन्टासो माने बे कुनल होननाय मानसिजों माने रायलायनो थाखाय गोबां नाजादोंमोन माने सावरायनो थाखाय गोबां नाजादोंमोन आरो बै समावनो माने बिफाया माने बेखौ बासायनो थाखाय थाब्रुम हमहैदोंमोन आरोना बे हमहैनायावनो माने फिसालाया बिफाखौबो माने बोख्लायनानै गोजौनिफ्राय गाहायाव गोलैनानै बिफा आरो फिसाला गाहायाव गोग्लैलाङो माने थैयो आरो रायजो राजा नोंथांमोन आरो बे समावनो माने दान्दिसे समनि उनाव माखासे समनि उनाव माने बिमायाबो बे जायगायाव बाज्रुमनानै थैयो आरोना थ' रायजो राजा नोंथांमोन माने साधारन गंसे माने आइफननि थाखायनो नङा होमबा माने मोनसे न'खरनि साथाम सुबुङा जिउ जोबनो गोनां जादों थ' रायजो राजा नोंथांमोन जोङो नुनो मोनो माने जोंनि माखासे फरायसा गथ'फोरा आथिखालाव माने मेट्रिक पास जानाय लोगो लोगो ना कलेजाव फरायनाय लोगो लोगोनो मा बिसोरनि गोसोआव मा माने खुगायाव खालि आइफननिल' खोथा फैयो आरोना माने आइफन नांगौ माने मेट्रिक पास जानाय लोगो लोगो कलेजाव गानाय लोगो लोगो आइफन नांगौ थ' बे डिमान्ड खालामनायखौ जोङो नुनो मोनदों नाथाय बिमा बिफाया आइफन बायना होनायनि माने क्षमता दंना गैया माने इलिजिबिलिटि माने थाखा फैसा धोन दौलत दंना गैया ना माने माबायदि अबस्था दा बेफोरखौबो साननायनि सम गैया आरोना माने बेबायदि डिमान्ड खालामनायखौ नुनो मोनदों थ' जिउआव बयनिसिम जोङो माने मा खालामनांगौ बेखौ प्रायरिटि होनांगौ माने गिबिसिन जोङो सोलोंथाइखौ जोङो प्रायरिटि होनांगौ बिनि उनावसो नैबेफोर माने जिथुनाखि मबाइल आइफन नङा होमबा बेफोरखौ गारि मटर माने फारसेनिफ्राय ना बिनि उनावसो बेफोर जागोन थ' गिबियाव मा मेट्रिक पास जानाय लोगो लोगो आरो माबायदि माने हायार इडुकेसनखौ लानो हागोन बोरै माने मोजां रिजाल्ट खालामनो हागोन नैबेसो माने टारगेट आरो थांखि एम माने अबजेक्टिभ्सफोरा जानांगौ आरोना नाथाय जोंनि गथ'फ्रा फ्राय माने नैबेफोरबायदि माने जिथुनाखि साधारन मबाइलखौथ' माने लानोनो गोसो जाबावा आरोना ओरैबायदि माने थ' बेफोरो जोबोद गाज्रि हुदा माने आइफननि खुनु गोनांथि गैलाया आरोना जुदि सोलोंथाइ लानायाव जुदि नोङो मबाइलनिफ्राय माबा मोनसे सुबिदा मदद जुदि हेफाजाब लुबैदोंब्ला बे साधारन खम दामि मबाइलफोराबो जायो मानोना बेयाव सिम सोबाय नेटपेक सोबाय माने इन्टारनेट सलायजाबानो जाबाय जाहाथे नोंनि नांगौ बुस्थुफोरखौ नोङो जुदि माबा खालामनो हायो नङा होमबा सार्च खालामनानै नोङो माखासे इन्टारनेटनिफ्राय नोङो कुइसनफोरखौ लानो हायो मोननो हायो नलेजफोरखौ बुथुमनो हायो बे साधारन मबाइलाबो जायो आरोना नाथाय नैबे जादों माने आइफन जिथुनाखि मबाइल बेयो माने जिथुनाखि जेबो माने दरखारि बुस्थु नङा इम्पर्टेन्ट बुस्थु नङा माने
बेखौ मा होनो जों फेशनसो होनना बुङो आथिखालाव माने फेशन माने बेहा आइफन दंलायो होननाय बायदि आरोना। थ' बेबायदि जाय फंबाय बिनानावमोना मेट्रिक पास जानायनि उनाव आइफन लुबैदों माब्लाबो बेफोरबायदि माने रं इनिशिएटिभ आरो थांखिखौ दाला। माने गोजाम मबाइलजोंब्लाबो सेकेन्ड हेन्ड मबाइलजोंब्लाबो माने नोंनि माखासे नांगौ मुवाफोरखौ नोङो सुफुंनो हायो। नाथाय बे आइफन होननाय मुवाया जेबो माने दरखारि बुस्थु नङा, इसिबां इम्परटेन्ट बुस्थु नङा, माने श' फेशनल'सो आरोना, बेयाव जेबो गैया माने सरासनस्रा ना मा होनो बिदिखौ, बेबायदिल'सो। थ' बेनिखायनो नैबेफोरखौ जाय नोंनि रं इनिशिएटिभ माने गोरोन्थि थांखि लानायनि थाखायनो नैबेफोरबायदि जिथुनाखि महाराष्ट्रनि जि सम्भाजि नगराव जि गंसे न'खरनि जे 3 सुबुङा जिउ जोब्बाय, माने बे साधारन आइफननि थाखाय सासे मानसिनि जिउआ माने बेसेन गैयै जाबाय आरोना। थ' बेफोरबायदि रं इनिशिएटिभ थांखिखौ जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा माने जाहाथे लाया, बेखौ खावलायनानै थाबाय। जोबनायाव दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ।